हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांमोनखौ गिबियावनो डिजिटल आपडेट नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आङो मोननैसो आपडेट्स लानानै फैदों। दा जोंहा आसामनि अरुणोदय 3.0 स्किमाहाय जोंहा गोबां निउस ससियेल मिडियायावहाय गोसारगासिनो दं, नङा होमबा लोगोफोर? नाथाय दाबो जोंहा बेनि अरुणोदय 3.0 नि एप्लाइ खालामनाय टाइमाहाय जोबाखै आरो एप्लाइबो जाथ'वाखै। जाहोना जाहैबाय अरुणोदय 3.0 गोदान अरुणोदय 3.0 नि जोंहा फर्मानो दासिमबो सफैयाखै। दा माखासे गामि गाव पन्सायतनि गेजेरजोंहाय बेबायदिनो अरुणोदयनि मुङाव डकुमेन्ट्स लाखिनाय, साबमिट होनाय डकुमेन्ट्स बेबायदि जमा लाखिदों। दा जोङो बेफोरखौहाय गोबां सर्सनि गेजेरजों मिथिनो मोनदों। दा बिथांमोनहा अरुणोदय 3.0 नि मुङावहाय डकुमेन्ट साबमिट लाखिदों आरोखि। ओमफ्रायहाय बिथांमोना दासिमबो फर्मखौहाय होनो हायाखै। दा मानो होनोब्ला बिथांमोननिसिम फर्मानो सफैयाखै जेब्ला बिथांमोना माबेखौ होनो, नङा होमबा? दा बेसो जाबाय खोथाया। दा जोंहा फर्मानो सफैथ'वाखै। दा बेफोरखौहाय जोंहा माबायदि सेलेक्ट खालामगोन? बिथांमोनहा जोंहा गोजौ लेभेलावहाय जोंहा नोंथांनि क्राइटेरिया, नोंथांनि कन्डिसन, नोंथांनि फेमिलि इनकाम, नोंथांनि माबायाहाय माबायदि बेबायदि माबाखौ नायनानैसो बिथांमोनहा नोंथांखौ सेलेक्ट खालामगोन। दा आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिहोहरनो सानदों जे अरुणोदय 3.0 खौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननो मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन। दा नोंथांमोननो बे डकुमेन्ट्सफोरखौ नांथारगोन आरोखि, इम्परटेन्ट। बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोनहा जेब्ला फर्म मोनगोन, जेब्ला फर्म सफैगोन, जेब्ला एप्लाइ खालामनायनि समा फैगोन, अब्ला नोंथांमोनहा हैनांगोन आरोखि। दा बे फर्मा सोरनाव सफैगोन? गाव पन्सायतनियावनो सफैनो हागौ, गामि एरियायावहाय। दा नोंथांमोनहा गाव पन्सायतआव खबर लाबाय थाबानो जाबाय अरुणोदय 3.0 नि एप्लाइ खालामनाय समावहाय माब्ला जायो। दा गोबां निउस मिडिया, ससियेल मिडियाफ्रावहाय गोसारगासिनो दङ। माखासे निउस मिडियाफ्रा फेकखौनो बुंजायो, मानोना बिथांमोनहा एप्लाइ खालामनाया जाबाय, एप्लाइ खालामनाया जागासिनो दङ, जोब्बायानो बेबायदि होनलाबायो। नाथाय जोंहा एप्लाइनि समानो दाबो जोबाखै, जोंहा एप्लाइनि खालामनाय समानो दाबो फैयाखै। जाहोना जाहैबाय जोंहा अरुणोदय 3.0 नि फर्मानो दासिमबो जोंनिसिम सफैयाखै। बेनिखायनो जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोन। जोंहा आसाम अरुणोदय 3.0 स्किमनि फर्मा दासिमबो जोंहा गभर्नमेन्टआ रिलिज खालामाखै, गाव पन्सायतसिम हराखै आरोखि। दा नोंथांमोनहा एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्सखौ होनांगोन, नोंथांमोनहा बेखौ नायग्रोबानो जाबाय। दा नोंथांमोननि गोनांथार जानाय डकुमेन्ट्सफोरानो जाबाय नै बेयाव नायना लाबानो जाबाय। जोंहा फार्स्टआवनो नांगोननो आधार कार्ड। जोंहा आधार कार्डआ मेन्डेटरि जाथारनांगोन दै लोगोफोर। आधार कार्डखौ नांथारगोन, मानोना आधार कार्डजोंसो दानियाहाय जोंहा पेमेन्टखौहाय सोनाय जायोखि। आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला, जाय एकाउन्टआव आधारा लिंक गैया, बेयावहाय फैसा हाबा। दा बेनिखायनो आधारा मेन्डेटरि गोनांथार। बेनिफ्राय पेन कार्ड, नोंनि पारमानेन्ट एकाउन्ट नाम्बार, पेन कार्ड बेखौबो नांथारगोन। ओमफ्राय डमिसाइल सार्टिफिकेट होनोब्ला नोंथाङा नोंथांनि कास्ट सार्टिफिकेट बेफोरखौनो होनो हागोन आरोखि। बिनिफ्राय नायदो इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोनहा सिगाङाव खायसे हैदोंमोन जानांगौ गाव पन्सायतनो। गामि गाव पन्सायतआवहाय अफलाइन फर्मथ' नङा, अफलाइन डकुमेन्ट्स जमा साबमिट लाखिदोंमोन, नङा होमब्ला? बेवहाय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट हैदों जानांगौ। दा इनकाम सार्टिफिकेटखौ बेवहाय होनांला होननानै बुंदों, मानोना इनकाम सार्टिफिकेटखौ नांथ'ला होननानै बुंदों। नांला, इनकाम सार्टिफिकेट गैयाब्लाबो जागोन होननानै
बिथांमोना फोसावफिनबाय आरोखि निउस मिडियानि गेजेरजोंहाय। दा बिनिफ्राय बे थांबाय मोनथामा जोंहा मेन्डेटरि जाबाय। ओमफ्राय जोंहा बेंक पासबुक, नोंथांनि बेंक पासबुकखौ नांथारगोन। नोंथाङा बेंक पासबुकखौ जिरक्स खालामनानै जेब्ला अफलाइन फर्मा सफैगोन गाव पन्सायतनि गेजेरजोंहाय नोंथाङा बेखौ बेंक पासबुकखौ हरफाथारनांगोन। बिनिफ्राय नोंनि मबाइल नाम्बारा नोंथांनियाहाय आधार प्लास बेंक प्लास आरो मा जायखिजाया स्किम, जायखिजाया रेजिस्टार नोंनि डकुमेन्ट्सफ्राव होनाय बेखौहाय नोंथाङा होथारनांगोन। नोंथाङा पेन कार्डआवनो होन, नोंथाङा आधार कार्डआवनो होन, बेंक एकाउन्टआव होन, जायखिजाया नोंनि माबा मोनसे खामानियाव बाहायनाय मबाइल नाम्बार रेजिस्टारखौ नोंथाङा हरनांगोन, नङाब्ला रिजेक्ट जानो हागौ नोंथाङा गुबुन मबाइल नाम्बारखौ होयोब्ला। बिनिफ्राय जोंहा पासपर्ट फट' साइज नांगोन। जोंहा गांबेसे नांगोन बेखौहाय एसे गांब्रै गांबासो जमा खालामनानै लाखिखाबानो जाबाय। जेब्लानो नांगौ जायो अब्लानो होनो हानाय बायदि। बिनिफ्राय लास्टआव जोंना रेशन कार्डआ मेन्डेटरि दै लोगोफोर, रेशन कार्डआ नांथारगोन। रेशन कार्ड गैयाबा बेहाय एप्लाइ खालामनो मोननाय नङा। जायहा रेशन कार्ड दं बिसोर 3.0 अरुनदयखौहाय एप्लाइ खालामनो हागोन। दा जोंहा रेशन कार्डआहाय मेन्डेटरि जाथारबाय। जोंना दा माया मेन्डेटरि जाखो? आधार कार्ड, पेन कार्ड, जेनेबा डमिसाइल सार्टिफिकेट, ओमफ्राय इनकामखौथ' नांथ'ला जोंना। बेंक पासबुक, मबाइल नाम्बार, पासपर्ट, रेशन कार्ड बेयो जोंहा मेन्डेटरि होफाथारनांगोन। जेब्ला 3.0 अरुनदय फर्माहाय गाव पन्सायतनि जोहै सफैयो नोंथांमोना खबर लानानै अफलाइन एप्लाइ खालामनो हागोन। दा बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना गोसोआव लाखिदो आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामनानै दोनदो। जेब्लानो फैयो अब्लानो होनो हानाय बायदि। मानोना बेबायदि खामानियाहाय जोंना हथात करेसो जायो। जोङो बुंनो हाया माब्ला समाव एप्लाइ जायो, माब्ला समाव बन्द जायो। ओंखायनो नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्स सार्टिफिकेटफोरखौहाय रेडि खालामना दोनखालायदो आरोखि, जाहाथे जेब्लानो एप्लाइ टाइमा सफैयो अब्लानो होनो हानाय बायदि। दा लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनो मोनबाय नङा होमबा लोगोफोर? दा माने 3.0 अरुनदयाहाय एप्लाइआहाय जाथ'वाखै, दासिमबो सोलिथ'वाखै। दा गावसोर गोजौ लेभेलावहाय सावरायगासिनोसो दं। मानो होनब्ला जोंहा 3.0नि अरुनदय फर्मानो सफैयाखै जेब्ला गाव पन्सायतसिम। दा बेनि अफलाइन एप्लाइआ लासैनो जागोन। उनावहाय नोंथांमोनहा गाव पन्सायतआव खबर लाबाय थाबानो जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे बयबो मिथिलायो। आरो जोबथारनायाव आंनि मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना चेनेलखौ बयबो नायगिरि गासैबो लोगो नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं, नाइस टु मिट इउ।